Bagurumba, hai bagurumba, saat nonga berlaku nonga. लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दानस्रि फंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। माने दिनै आङो ओंख्रि संनाय भिडिअ बानायनो नागिरदों आरोना। अखा बोथोर नालाय अखा बोथोराव ओंख्रि संनाय भिडिअखौनो बानायनोसै। बेलेग भिडिअ बानायनो सानदोंमोन। आंथ' भिडिअ बानायनो बिराद मोजां मोना, सानफ्रोमबो भिडिअ बानायबाय थायो आङो। ओमफ्राय मा ओंख्रि बेखौबो एसे खोन्थानानै, ओंख्रिया थालिरसो फ्लांबाय थादों आङो। माबा खान्थाल फिथाइखौ लाब्रा संनो नागिरदों। बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै लोगोफोर। आंनि खान्थाल ओंख्रि संनाया माबायदि नायलांदो, आं माबायदि सङो नायलांदो। गासिबो संनायाथ' एखे रोखोमनि जायाना, ओमफ्राय आं माबायदि सङो एसे नायलांदो आरोना। आङो भिडिअखौ जागायलांसै, नायलांबाय थादो दाना। खान्थाला हाबाथ' बिराद आथा नांना, ओमफ्राय बे आथाखौ आङो माबाजों जोगोनार बिलाइजों हुगारनो नागिरदों आरोना। ओमफ्राय नै जोगोनार बिलाइयाबो न'आवनो दंखायो। जोगोनार बिलाइखौ खानानै लांसै। ओरैनोलाय थास' बिलाइजोंबो हुगार जायो। जोगोनार आयौ आथिङाव आथाया नांलाजोब्बाय, आथिङाव आथायानो नांलाजोब्बाय नै। ओमफ्राय जोगोनार बिलाइखौ खाना लांसै। नै जोगोनारा जोंहाना फिथाइयानो थायाखै माने बेखौ फिथाइखौनो थायहोखायाखै, माबासो खालामदों आरोना। बिलाइ बिजौ जाग्रासो खालामदों। ना हमना फैलाय मामखौ। नै आङो माबाखौ जोगोनार बिलाइखौ खाखांबाय। ओमफ्राय अखा हादोंना दिनै, अखाया थाइफ्रिगासिनो। दहाय एसे गोसामानि हादोंमोन, दायो थाइफ्रिगासिनो। साथासो लाबोआखै आङो अखा थाइफ्रिबाबो। ओमफ्राय अखा खोरोमदों आरोना, गिलु बालुनो बांग्रि फैनाय बायदि मोनलायलायदों अखा खोरोमनायखौ। ओमफ्राय दायो जों खान्थालखौ हानानै लानोसै ना। ओमफ्राय आंनियाव बे खान्थाल आथाया अबेनिफ्राय नांखो? आंथ' खान्थालथ' दाङाखैमोन। Ayo, nilai.
नालाय नै बेफोरो दैया जोंहाना स्र' स्र' बोहैनानै डाइरेक्ट बाय फख्रियाव थाङो हनै आं ना गुरनाय फख्रिया देरलायलायबायसो ओमफ्राय जोंहा सिथ्लायावहाय माइ लामदोंमोन नै सेस नुबाय सिदोना सियाखैथाय सिङावहाय प्लास्टिक खोबनानै दोनदों आरो ओंख्रिया मोनबाय लोगोफोर आंना ओमफ्राय साखिना नायनोसै आरोना माबायदि जादों गोथाव जादोंना जायाखै साखिना नायनोसै लाब्रा बायदि खालामबाय साखिनि र' जोबोद गोथाव जादों लोगो आंनि सालायाव जोबोद गोथाव मोनदों आरोना मालायफोराबा गोथाव मोनोना मोना मिथिला आं जोबोद गोथाव मोनदों ओमफ्रायो माबाखौ नैबे खान्थालनि बै बिग्लाब बिग्लाबखौ माबा बायदि मोनजालायदों आरोना मैखुन बायदि मोनजालायदों मैखुन लकडाउन बोथोराव बेफोर फिथाइ सामथाइखौनो ओंख्रिफोर संना जायाबा माथो मोनबाय थानो न' मा ओंख्रि मोनबाय थानो न' लोगोफोर बेफोरखौ जानांगौ बेफोरसो अर्गेनिक जेबो हासार होयि